kalamw Durga Puja kalamw dong Uma Bazar Sentriyaw Andai documents ni nanti kayak kali mana email meneba ini sila mendengar सब मोबाइल मिलेगा मेरे इधर मैंने हमारे के में मोबाइल में सब मोबाइल पाए ओप्पो वीवो रियलमी रेडमी OnePlus एंड iPhone जिसको फाइनेंस लेने का मतलब मन है मेरे दुकान पर आ सकते हो जिसका मतलब EMI में चाहिए मतलब फाइनेंस में उसको थोड़ा सिविल अच्छा होना चाहिए 700 का ऊपर में होना चाहिए जोबोद दामी मबाइल फनो हरनाय जायो जायफोर माने मबाइल दामी लानो गोसो नाथाय माने खेबसेयैनो बायजोबनो हाया बिथांमोनहा माने मबाइलखौ गारि मटरा जेरखम फाइनान्सआव मोनो थिग मबाइलखौ बिथाङा बिदिनो जोंनि बे दतमायाव सब गोजोनथाव खौरां आरोखि जायफोर माने मबाइल दामी लानो गोसो नाथाय फैसा गैजाया थोजासे बिथांमोनहा माने दा टेनसन लानांगौ दरकार गैया मानोना मबाइलफोराबो माने गारि मटरफोर बायदि दा फाइनान्सआव मोननाय जायो जोबोद दामी जेनेबा 30-40 हाजारनि मबाइलफोरखौबो 7,000 8,000 होनानै मोननो हानाय जागोन दा नोंथांमोनहा बेनि थाखाय दतमाखौ जों डेभेलप खालामनोबा दतमानि मानसिफोरा दतमायावनो जोङो बाजार जानाय आरो बेफोरबायदि जिनिसखौ बायनांगोन नङाबा जोंनि दतमाया डेभेलप जानाय नङा आरो दतमाखौ जों डेभेलप खालामनाया जों दतमानि थागिबिफोरनि गासिनिबो बिबान जोंनि दतमानि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव बेनो जाहैबाय गुबुनारिनि जे बावहाय बेबसा खालामनाय गासिबो दखानदारफोरा गासिबो जोंनि हारिनिनो बर' हारि बर' राव रायलायो दा बे जोंनि गासिबो बर' मानसिफोरनि थाखाय गोजोनथाव मानोना जों जेखि उसुबिदा जाया बिथांमोनजों बर' रावजोंनो फोरमायनो हायो आरो गावनि हारिनि रावजों बयबो माने प्रब्लेमफोरखौ मोजाङै बुंफोरनो हायो दा गुबुन हारिनि जे दखानदार बा गलादारफोर बिसोरो बिथांमोना जोंनि जायगायाव माने बेबायदि बिजनेस खालामनानै जानायलाय बिथांमोना जोंनि रावखौ माने मोजाङैनो सोलोंनानै लादों आरो बेनि थाखाय जोंहा मोनसे मुलाम्फा मानोना जोंनि बर' रावखौ जों बिथांमोननो फोरोंनो हादों आरो बेजों फोरोंनायजों लोगोसे माने जोङो जोंनि प्रब्लेमफोरखौ बिथांमोननो मोजाङैनो फोरमायनो हादों दा बेफोरबायदि जोंनि दतमाया गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो जोङो जोंनि दतमाखौ डेभेलप खालामनांगौबा जों दतमायावनो बेफोरबायदि इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौबो बायनांगोन आरो गाननाय जोमनाय जि जोम बायदि मुवाफोरखौ जों दतमायावनो बायजेननो नाजानांगोन नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै बे दखानाव इलेक्ट्रनिक्स बुस्थु बाहायनो थांगोन आरो मबाइल रिपेयारिं खालामनो थांगोन बिथाङा बाङाय बेसेनावनो मबाइलखौबो फाहामनानै हरनाय जागोन आरो जिनिसफोरखौबो माने बाङाय बेसेनाव हरनाय जागोन आरो जायफोर मबाइल बायगोन बिथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मबाइलखौ बायहैमारदोंब्ला बिथाङा हेडफन मोनसेबो फ्रि हरनो खोथा होनाय जादों नोंना नामा जामामलाय जुवेल 64 नांगौबा 650 माबे 650 এটা তো 520 টাকা হবে আদার ক্যামেরা নিয়ে যায় গুড় যদি কম পায় তারপর দিয়ে আমাকে কোন কালামদে 450 একদম যাওয়া দাম কইছে বিয়ার একদম 450 এই যে তোর হলো ঠিক যাবে ঠিক ওই যে 16 টা 16 ওই 32 টাকা কইছে 32 টাকা লই যা এর দামটা মেলা আছে তাও এই যে রিভিউ জন্য আছে না এই কোটা Android गंसे होननानै सेल खालामनो हाबाय दा बे समाव 32 GB Android दै माने बेबायदि जों गोबां भिडिअ खालामो जोंनि भिडिअफ्राथ' बहुद MB जायोना एकदम माने 2 GB 3 GB आथ' कम्पालसारि जाखायो दा जोङो ओरैनो भिडिअ खेबनानै जुदि जिनिसखौ जोङो दोनाबा खेबसे डिलिट खालामनानै लानोसै होमबा बेथ' जोंनि थाखाय खेबनायनि जेबो माने मुलाम्फा जानाय नङा दा नोङो बेफोरबायदियाव 32 GB खौ 500 थाखानि मोनदों जुवेल बिथांनि दखानाव जोबोद गोजोनथाव 16 GB खौ जोङो 400 थाखासोनि बायनो गोनां जायो दा 16 GB खौ जुदि 400 नि बायनांगौबा 500 नों 5 थाखानिनो 32 GB खौ मोननो हादों बेवहाय बिदिनो जोंनि नाम लाबानो खम हरनांगोन ओइ पायल किबा कि खोया दे हेइ जा आला भिडिअले पायल लबोना না কই আমি থাম্বনেল দিব বাটো দে আমার ফেমাস লাগে না বাটো থাম্বনেল দিব দে তোরা লাগা আপনার তো ফেমাস লাগে না আপনার দোকানে কাস্টমার লাগে না ওই যে জাল লাগে তো গো এসে লাগে দেবরা না এ বাতে নিবালে गोजोन थाबाय बेबादिनो बर'जों रायलायनांगोन बर' कास्टमारफोर फैयोबा माने सिगां बिसोरनो बर' रायलायनांगौ आरो एसे ट्राइ खालामो नोंसोरो बर' रायलायग्रा आसार रायलायग्रा बर' रायलायो बर' रायलायनांगोन